बर'मुखां आफादनि जानानै गासै रायजो राजा लोगोसे जोंनि आनसलिकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि आरो आफादनि जानानै जोंनि जा खुंगा 45थि बर' फरायसा आफाद एबसु खुंगा 45थि गुदि बर' थुनलाइ आफाद BSS खुंगा 43थि कसारि समाज खुंगा 36थि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद खुंगा 21थि दुलाराय हारिमु आफाद खुंगा 2थि बर' गामबुरा आफादखौ लानानै दिनै हाब्रुगा तिनालि आनसलिक बर'मुखां आफादा सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिदों। जोंनि बे हाब्रुगा तिनालि आनसलिक बर' मिडियाम हाई स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जायखिजाया जोंहा फुंनिफ्राय जोङो हाब्रुगा तिनालि गासै दखरा मुखां आफादफोरनि फैफ्लाय बिरहोनाय हाबाफारिखौ जोङो बिरहोबाय लोगोसे जोङो बिदिनो बायदि बायदि बिथिङाव जोङो आनसलिकनि सायाव जा सावरायनांगौ गोनां दं बेखौ सावरायबाय जों डेलिगेटनि सेसननि गेजेरजों लोगोसेनो दा मोनाबिलि समाव जोंहा आलाइड इलुमिनेशन दङ बेनिफ्राय जोबथारनायाव जोंहा फ्लेग बोख्लायनाय हाबाफारि दङ बेनो जोंनि सानसेनि गासै हाब्रुगा तिनालि आनसलिक बर'मुखां आफादफोरनि सानसेनि हाबाफारि जा लादों बे लानानै गेजेरजों लोगोसे गासै जोङो मोननैसो टपिक लानानै जोङो दिनैनि बे कनफारेन्स बा सेसनखौ जोङो सावरायनाय मेलनि गेजेरजों जोङो गासै जोंनि ओनसोलनि रायजोखौ जोङो मोनसे मेसेज होनो हादों जेरै टपिक्सखौ लादोंमोन जों बर' बिजोंनि सायाव सावरायनाय मोनसे सावरायमेल लादों लोगोसे दङ जोङो उन्दै बैसोआव हाबा जानायनि सोमोन्दै मोनसे टपिक्स लानानै गासै जोंनि ओनसोलनि बर' रायजोफोरखौ जा हायो जों हाब्रुगा तिनालि आनसलिक बर'मुखां आफाद जानानै रायजोखौ जा सांग्रांथि खालामनांगौ बेखौ जोङो सांग्रांथि खालामनाय जादों जाहाथे इयुनाव जोंनि बे ओनसोलनि जाहाथे बे बिथिङाव जोङो गाज्रि बिथिंनिफ्राय जाहाथे जोंनि उन्दै गथ'फोरा बाहेरायाव थायो बे गाज्रि हान्जायाव जाहाथे जोंनि मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोलॉजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।